Pitli burung. Mosul deslaयना फैदों आं फैदों मोसौ देस्लायनो नायनो हागोन नाजारा कैसा है द नजारा इस हाउ इज द नजारा मजा आया ओय पिटली सान्दुं गोसा बिराद सान्दुं गोसा जादों दुब्लिनि दैयानो रानलाय लांजोब्बाय सम अखा हानानैनो सरि इसेबां दै जादोंमोन दुब्लियाव बे साननैसो हप्तानैसो अखानायाव दा नाय सान्दुं दुंनाय लोगो लोगो गैला अखाबो गैला दुब्लियाव दैबो गैला लांदांदां गोरान जाजोब्बाय नैलानियाव एसे एनै दं खारबाव पिटलि मा होगोन आं बेखौ एवना होना दोनसै फै ओइ है दाउब' मोनैसै नोंखौ एवना आं होद मोसौ दंखौ नों ओइला ओइनो जानि पिटलिया ओइनो बेनो मा थांनो नागिरदों दैयाव थाङा नामोन दै गांदोंमोन नोङो दै गांदोंमोन दै लोंदो नै जानि पिटलिया जागासिनो जानि पिटलिया गांसो मानसिया जेरै जायो ओंखाम थिग बेबायदिनो जिब जुनाराबो जायो गांसो हाग्रानि जेरैबायदि मोसाफोरा जायो जिब जुनार नाथाय बेफोरबायदि नै मोसौआ जायो गांसो दानि गांसो जादों आं खिथिनो थांनि खाथियाव माबायदि जादों ह पिटलि ह ओइ मखार नागिरदों गिदिरसो बियो बिराद गिदिर थांसैलै बाय पिटलि काम गैया नोङो खामानि गेस खालाम पिटलिया बियो जानि मोसौ